बनायनाया जाबाय दा माबायदि लोगोफोर आंनि मथम बनायनाया जाबाय माबायदि नांदों नोंथांमोना कमेन्ट खालाम आं एखौ बुखिनो टाइम मोनदिया इयाव फनखौ आङो भिडिअ खालामना दोनना बागरना थादो एक्सुवेलि सेखा दाननायावनो माबा दाननायावनो नै आखाइफोराबो बाय बांला बौबाय बाय दालाबबायबो बौबायबो हान्थुमानि थै ओंखारबाय नैया बेफोर मानि थ' एसे खामानियाव बेस्थ'खाय आङो बुखिनो रोंदिया आरो जोंनि मथमा माबायदि जादों कमेन्ट खालाम आरो आं आसा खालामदों जोंनि मथमा सबसे बारा खामगोन बे खाथ्रानाक बनायदों मथम खावनायनि भिडिअखौबो खिथिगोन नोंथांमोननो बाय बाय लोगोफोर दुगैनोसै आङो बर' हारिनि जै